खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय नैबे समाव आं दङ चिरां जिल्लानि सापागुरियाव दिनैनि मोगा-मोगि आयदायाव आं नोंथांमोनजों सिनायथि होगोन बर'नि जाखांफु थेरापिस्ट बिथाङानो जाबाय तुब्लाव ब्रह्म बिथाङा आंजों दिनैनि मोगा-मोगि आयदायाव दङ गिबियावनो नोंथांखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय थ' बिथाङानो जाबाय तुब्लाव ब्रह्म स' नोंथांखौ नोंथांनि आबुं सिनायथिखौ होनानै खावलायग्रोबाय आंनि मुङा तुब्लाव ब्रह्म स्पेशली आं चिरां जिल्लानि स' आङो थेरापिस्टनि खामानिखौ सोलोंबोदों मुम्बाइआव सोलोंनानै बेयावनो जबबो मावदों आङो नेक्स्ट टाइम मावदों आङो बेंगलराव मावखांनायनि उनाव नर्थ इस्टआव दानि बोसोरब्रै रानिं जानानै दङ आंनि मेन मुम्बाइजों बेंगलरजों मावनाय खामानिया बोसोरथाममोन टटेल बेयाव बोसोरथाम दिनखौ खाथायदों आङो नेक्स्टआव दा 1 इयार जाबाय नैबाव बोसोरब्रै रानिं स' 2019निफ्राय आं स्टार्ट खालामदों नर्थ इस्टआव दा नर्थ इस्टआव बेबायदि थेरापिस्टनि मुंदांखासिनाव आंनो दङ दा आंनि थ्रुयै बुहुत माखासे जाय बुस्थुआ डक्टरनियाव थांबाबो रिलिफ मोना जाय बुस्थुआ डक्टरनाव थांनानै बेमारफ्रा हामाखै बे बुस्थुखौ माने आंनियावहाय फाहामनाय जायो बेबो उइदाउट मेडिसिनाव माने मेडिसिन गैयालासिनो ब्रह्म नोंथाङा बे कर्सखौ माबे इनस्टिट्यूशनाव लाग्रोदोंमोन बेयो आंनि कर्सआ जादोंमोन LMNT डक्टर लाजपत मेहरा निउर'थेरापियाव लादोंमोन दानि बेयो एड जादेरबाय आरो क्रिसलियं मेथडजों लोगोसे बे थेरापिस्टनि जोहै जों उइदाउट मेडिसिनाव मा बेरामखौ गोरलैयैनो सोखानो हायो सानाय सुनाय गासैबो अल जइन्ट लिम्फ प्रब्लेम लोगोसे नार्भ प्रब्लेम स्पन्डलाइटिस बेबायदिनो जाय बुस्थुआ डक्टरनियाव हामाखै जेरै माइग्रेन प्रब्लेम बेफोरबायदि बेमारखौ सोखानाय जायो अके थ' नोंथाङाथ' दासान्दि गोबां बेरामिखौ फाहामगासिनो थ' बिथांमोननिफ्रायबो माखासे फिडबेकखौ आंनियाव जाय पेसेन्टआ फैगोन बे पेसेन्टआ मालाबाबो आंनि नेगेटिभ जानानै थांफेराखै आरो ओरैबायदि ट्रिटमेन्ट जाय ट्रिटमेन्टखौ नर्थ इस्टआव फार्स्ट टाइम आं इउज खालामगासिनो दङ बे ट्रिटमेन्टनि गेजेरजों उइदाउट मेडिसिनाव हामलांनानै मिनि खुसियै थांफिनदों आरो आंनियाव जायफोर फैदों अके गोजोननायनि थाखाय नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ खेबसे बुंनानै होनांगौ आंनि मबाइल नाम्बारा 9974030738 खनसेबाव होनबावनि 9974030738 अके बिथांखौ 24/7 बे मबाइल नाम्बाराव मोनगोन थ' नैबे समाव आं तुब्लाव ब्रह्म बिथांजों ट्रिटमेन्ट खालामजानाय सासे बेरामिनि सिङाव दङ बिथाङानो जाहैबाय सरला बसुमतारी बिथांनि नबथियाव आं दंफैयो लोगोसे बिथांनि नबथिया सिगनेट हटेलनि थोंजों साहाथिंजाय थ' बिथांनिफ्राय आं माखासे खोन्थाखौ मिथिनो लागोन बिथाङा मा प्रब्लेम जादोंमोन लोगोसे बेसेबांसो प्रब्लेमा दिनै रिलिफ जानाय बायदि जादों थ' बिथाङा बुंदों बिथांना माने नार्भनि प्रब्लेम जादोंमोन साइटिका नार्भ प्रब्लेम थ' मादै नोंथांना जा प्रब्लेम जादोंमोन नोंथाङाथ' तुब्लाव ब्रह्म बिथांजों ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ थ' आं मिथिनायाव खेबथाम सेटिंआव हामदों होननानै बिथाङा बुंदों आंनि सिगाङाव आं बावैसो सिगाङाव बिथांजों सावरायदोंमोन थ' नोंथाङा बेसेबांसो माने प्रब्लेमखौ रिलिफ जानाय बायदि मोनो रिलिफाथ' आं मोजाङैनो जानाय बायदि मोनदों ओमफ्राय दा माने आवगायाव जिबायदि एकदम सिङाव पेइन दंमोन माने थुखांनाय बायदि मोनोमोन बे जिनिसा गैया जादों ओमफ्राय गाहायाव आथिङा जिबायदि नैबे आदै खाथियाव आं गिलिरथार मोनोमोन बे जिनिसा खमिबोदों लोगोसे आंबो एसे बेनि लोगो आं माने एक्सारसाइसबो खालामगासिनो दं लोगोआव बेनिफ्रायनो आं एसे रिलिफ मोनदों आरो दा सिगाङाव नोंथाङा बिथां तुब्लाव ब्रह्म बिथांजों लोगो मोनैनि सिगाङाव बा ट्रिटमेन्ट खालामनायनि सिगाङाव डक्टरजों माबाफोर आं जेबो माबा खालामाखैमोन मोनबो अपारेसन बेबायदि जायाखै ट्रिटमेन्ट लायाखै डाइरेक्ट बिथांजोंनो थ' नोंथाङा बिथांखौ मा बुंनो सानो नोंथांनि बे माने प्रब्लेमा जा रिलिफ जाबोबाय बिनि सायाव बिथांखौ मा फिडबेक होनो सानो बहुत मोजाङानो बे खामानिखौ बियो आवगायनानै लांबाय थाथों जाहाथे जोङो प्रब्लेमाव गोग्लैनाय मानसिफ्रा जाहाथे बिदियैनो मोजां लामायाव फैयो बिथांजों ट्रिटमेन्ट लानानै जाहाथे बेफोर समस्यानिफ्राय बयबो माने माबा जायो मा होनो बेखौ बारग'नो हायो थिगानो दङ बेखौनो आं आसा खालामो आरो बिथाङा आरो बर'नि गेजेराव सासे आरो बिथाङा बुंदों नर्थ इस्टनि भितरावनो बे माने
गिबिसिन बुंजागोन बिथाङा बुंनाय बायदिब्लाथ' मोजाङानो आं नोंथांनि फिडबेकखौ मोजां खोनादों आरो इयुनाव बिथांनि जा नाजानाय बेयो जाफुंसारथों आरो बर'नि निजेनि बिमा रावजोंनो सावरायनानै जों जुदि बेबायदि माने मेडिसिन बा गोबां माने अपारेशन खालामाजासे बा गोबां रांनि खरस खालामाजासे बा अपारेशन जायाजासे जुदि हामनो हायोबा गोरलैयैनो थ' मोजां थ' मादैनिफ्राय फिडबेकखौ लाना गोजोननाय थाबाय जाहाथे नोंथांनि बेरामा आरो मोजांनिख्रुइ मोजां थाबसिन जायो बेखिनिखौनो आं हास्थायबाय थ' लोगोफोर आरोबाव थुब्लाव ब्रह्म बिथांजोंनो नैबे समाव सप्ता मोनसे ट्रिटमेन्ट खालामजाबाय थानाय सनितपुर राङापारानि बिथां बिजय रामसियारि बिथांनि सायावबो आं फिडबेकखौ लानो नागिरदों बिथाङा मा मा प्रब्लेम जादोंमोन लोगोसे सप्ता मोनसेयाव बिथांनि फिडबेकआ मा स' नोंथांखौबो बरायबाय थ' नोंथाङा सनितपुरनिफ्रायनो ओमफ्राय बे थुब्लाव ब्रह्म बिथांजों ट्रिटमेन्ट खालामजागासिनो जायो ओमफ्राय गिबियावनो नोंथांनि बेरामनि लैखोनखौ आं मिथिग्रोनो नागिरदों आरो मा बेरामा मा जागासिनो ओरैनो आंनि बेरामा ओरैनो मा बुङो बेखौ साइटिका बुङो साइटिका L5-1 नार्भ प्रब्लेम बेजों लोगोसे आंनि बेरामा बिदिनो मेनलि सिंस्रि ओमफ्राय राइट साइडथिं ओरैनि सिंस्रिनि आथिंनि जिथुनाखि जइन दं बेहाय जइनावहाय आंहा थुख्रांबाय थायो आरो सानायजों लोगोसे बहुदखिनिथिं गायथिं जायो जिम जिम मोननानै माने आदैखौ मालाबा हर गेजेरफोराव बेलथायो ओमफ्राय थानो हायि बायदि सायो आरोखि थ' बे बेसेबांसो बोसोर जाखो नोंथांनि बे थांनाय बोसोरनिफ्राय दा जानुवारि फेब्रुवारि फाइटिंनिफ्राय जादों दा ओरैनोथ' से बोसोर फुरा कमप्लिट जाबाय बेनिफ्राय नोंथांना बैसोआ बेसेबांसो जादों दा आंना 26 नोंथाङा मा मावगासिनो दङ ओरैनो मावनाया आं दा ओरैनो फिसा फिसौ बिजनेस बायदिसिनाफोर बेफार बायदिसिना मावोमोन अके थ' 26 बोसोर बैसोआवनो नोंथांना बे प्रब्लेमा नार्भनि प्रब्लेम जागासिनो दं थ' बिथां ब्रह्म बिथांखौ नोंथाङा माबोरै कन्टेक्ट मोननाय कन्टेक्टआ बेनो जाहैबाय जोंहा गामिनि हमना ला जोंनि सासे आंनि लोगो बेजों बेयो फेसबुकआनो जा मायाव भिडिअ नुदों जाहैदों बियो इउटुबाव भिडिअ नुयै जादों ओमफ्राय बेजों लोगोसे कन्टेक्ट आं बेबायदि सासे मानसि दङ थुब्लाव ब्रह्म होननाय बेजों कन्टेक्ट खालाम नोंनि बेमारखौ बियो माने थिक थाक माबा मोनसे माबायावहाय मोन्दों जाहैदों बियो बेखौ आं कन्टेक्ट नाम्बार होबाय आरो बियो थ' नोंथांनि बेरामा बिथां थुब्लाव ब्रह्म बिथांजों लोगो मोननायनि सिगाङाव नोंथाङा गुबुन डक्टरफोरजों ट्रिटमेन्ट लाखांबायमोन लादोंमोन बहुदखिनि लादोंमोन अजाजोंबो लादोंमोन डक्टरजोंबो लादोंमोन आरो ओमफ्राय रिलिफ मोनाखै मोनाखै दा बे सप्ता मोनसेयाव नोंथाङा माबायदि मोनदों सप्ता मोनसेयाव बहुदखिनि आराम मोनदों आं रिलिफ मोनदों हमना ला 80 जौखोन्दोआनो आङो 80 जौखोन्दो माने रिलिफ मोनदों आरोखि 1 बोसोरनि बेरामा बिथांजों सप्ता मोनसेयाव 80 जौखोन्दो आरो बेवहायथ' बिथाङा मेडिसिन बाहायनाय बिथाङाथ' माने थेरापिस्टनि जा फर्मुला बेजोंनो बानायो थ' आं नायगोन बिथाङा माबायदि खालामो उनाव थ' नोंथाङा 80 जौखोन्दो रिलिफ मोनदोंब्ला जोंनि बर'नि आगोमा बुंनांगोन बिथाङाथ' बर'नि मादावनो सासे थेरापिस्ट गोदान थ' नोंथाङा बिथांनि सायाव मा फिडबेक होनो नागिरो बिथांनि फिउचार माबाया थांखिया माबायदि जानांगौ दाथ' बेयो बहुत खम समनि गेजेरावनो हमना ला आंनि सायबो बेयो उन्दैसिन उन्दै बायदियानो हमना ला दा जुदि बेबायदि बैसोआवनो जुदि एसेबां डक्टरना हमना ला MBBS फोरनि आखाइनिफ्राय जुदि बेफोर बेरामखौ बिना मेडिसिनाव सोखानो हायोबा बिनि थाखाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय बहुत गोग्गाथाव बाथ्रा बुंनो हायो आरोखि दा बिथांनि न'बथियाव नोंथाङा दंफैयो बेजों लोगोसे दंफायो 80 जौखोन्दो रिलिफा जादोंब्ला थ' थारैनो गोमोथाव मानो होनब्ला 1 बोसोरनि जा 1 बोसोराव जाबाय थानाय बेरामखौ सोखानो हादों विदाउट मेडिसिन थ' बेथ' जोबोर गोग्गाथाव आरो नोंथांनिफ्राय फिडबेकआ मोजां थ' फिउचाराव बिथाङा आरोबाव मोजांनिख्रुइ मोजांसिन जालांगोन बेखौनो जों हास्थायगोन नङा होमबा आरो नोंथाङाथ' दा सनितपुराव थांनानै बा नोंथांमोननि एरियायावथ' नोंथाङा बिथांनि बागै बुंगोन लोगोसे बे भिडिअनि जोहै नोंथांनि जा बेरामनि सायाव ट्रिटमेन्ट बेबो आंनि चेनेलनि जोहै मिथिजासिगोन थ' थिगानो दङ लोगोसे नोंथांनि बेरामा आरो मोजांनिख्रुइ मोजांसिन जाबावथों बेखिनिखौ आंबो हास्थायो लोगोसे थुब्लाव ब्रह्म बिथांनि जा थांखि बियो जाफुंसारथों होनना जों बुंनांगोन थ' गोजोन्थों नोंथाङा फिडबेकखौ होनायनि थाखाय दा नोंथाङा बेखौ मा ट्रिटमेन्ट खालामगासिनो बेखौ आं खालामगोन C1 निफ्राय C5 सिमखौ सेटिं खालामगोन अके माने सार्भाइकेल स्पाइन खुख्लुमनानै होदो नोंथाङा बेखौ बुंलांबाय था मा मा खालामगासिनो दं स्टेपखौ होमबाना मोजां बुजिनो हागोन आरो सार्भाइकेल स्पाइन सेटिं
बे स्टेपजों मा बेरामखौ सोखानो हायो? बेयो गोदोनायाव जाम जानानै थानाय जेरै गोदोना साबाय थाग्रा गेस प्रब्लेम जायोबा गोदोना सायो सोरनाबा बेफोरबायदिया सेटिं जायोबा बे खारो आरो जायना गेस दङ बे कमप्लिटलि खारजोबनाय नङा माने बेनिफ्राय 70% रिलिफ मोनगोन आरो एबार सेटिं खालामगोन T1 निफ्राय लानानै T12 सिम माने नैबे बिखुं एरियाखौ बुङो T1 to T12 हांगोलाव ला हगारनानै रिलेक्स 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 एबार ओरै वान साइड बे जिङाव फै बे मा? बे एबार बेक मुभमेन्ट मा प्रब्लेम थाखाय जायखौ बानायो जों बेखौ? L4, L5, L3 बेफोर प्रब्लेमखौ सल्भ खालामनाय बेयो S1 बेफोरबायदि माबाया हाराया एसे जुदि सेटिं जानानै गैया थाथ'वाखैबा बेखौ सेटिं खालामनाय आरो खांग्रां सेरिदावबो नैबे सिनस्रि आरो आथिंनि जइन्ट लिम्फ प्रब्लेमखौ सल्भ खालामनाय जाय जायगायाव साइटिका प्रब्लेमा स्टार्ट जायो बेखौ सोरनाबा जाहांनाय दङबा बेजों सल्भ जागोन आरो गिदिंफिन आरो वान साइड सेम बेक मुभमेन्ट आरो बेजों दावबो बास सेम नैबे आथिंजों जानजिजोंनि जरा एबार सेटिं खालामगोन हान्थु जायना हान्थु सानाय दङ माने बेयो सानाया जइन्टआ बिदि जायो बे जइन्टआ जुदि अभारद्राय नांजाबो अब्लानो सायो अभारद्राय गेप जाबाबो सायो स' बेखौ सेटिं खालामनानै होनांगौ अब्लानो हान्थु सानाय प्रब्लेमा सल्भ जायो आरो
एबार सेटिं खालामगोन नैबे हान्थुसिंजों बे साइटिका नार्भ फैनाय जाय नार्भखौ जों साइटिका नार्भनि प्रब्लेम होनना खोन्थायो बे नार्भखौ सेटिं खालामहरगोन एबार सेटिं खालामगोन नैबे एंगेल एंगेल सोरबाफोर लोरिनाय दङबा बल जोनानै बा माबा मोनसे गेलेनानै गाहेनानै जादों बिसोरखौ बे सिस्टेमै प्रब्लेमखौ सल्भ खालामनाय जायो बेखौ नेक्स्टआबो सेम एबार सेम दहायनि नार्भखौनो सेटिं खालामफिनगोन ओरै गिदिंदो थावेल ना बे थावेल अके बे मा स्टेपनि थाखाय बेयो गोदोना नैबे नार्भआ जायखौ जों माइग्रेन प्रब्लेम जायो माइग्रेन सान्दुं ओंखारबा खर' सायो खावसे गोथां बिसोरनि मेन प्रब्लेमा नैबे नार्भनि थाखाय जायो जाय मेडुला नार्भ होनो जायखौ चाइनिसनिबो माबाफोर रिलेटेड थायो नामा बेजों माइग्रेनजों चाइनिस जे जायो चाइनिसआ बेलेगखा बेलेगखा चाइनिसआ नोंना गन्थंनि माबासो माने फिसासा हारा थायो बे फिसासा हाराया बारायनाय आरो हारा गोरलैया नैबे जाबाय माइग्रेन बेजों लोगोसे माइग्रेन प्रब्लेमजों बेक पेन जुदि अभारद्राय बेखौ एसे गोरा बोनानै होनांगौ अब्ला बै बेकआवहाय कारेन्ट सर्ट नांनाय बायदि मोनसे माबा मोनफैयो आरो बेजोंनो बेक पेनबो सल्भ जायो लोगोसे माइग्रेन प्रब्लेमबो जोबथ'बाय बेयो दानि बोगोन नैबे आसिफोरखौ जायफोरना आसिया मिजौवो सायो एखमबा एखमबा ब्लाड सार्कुलेसन मोजां जायैनि थाखाय मानो बिसोरनि थाखाय नैबे एंगेला गोग्लैनानै सोरनाबा लोरिनानै थायो बेफोरबायदि प्रब्लेमाव बेखौ बेबायदि हमनानै सल्भ खालामनाय जायो आरो नैबेबो बिदिनो लोरिनानै सोरनाबा ओरै थननो हाया जायो बा सिदा खालामनो हाया स' बिसोरनि थाखाय नैबे सेम बे खोमाया गासिबो अल बडिजों रिलेसन दङ बेखौ बोयोबा गासिबो अल फिटनेसा फ्रि मोनो आरो गोदोनानि दहाय गोमखांनायखौ गोमासै एबार जों जायना शल्डार प्रब्लेम दं सानाय बिसोरनि थाखाय शल्डार प्रब्लेमजों लोगोसे जायना नैबे पेन जायो नैबे नार्भआ बिसोरनि थाखाय नैबेखौ
तुब्लाव ब्रह्म बिथांजों ट्रिटमेन्ट खालामजानाय बिथांमोननिफ्राय माखासे फिडबेकखौ मिथिबाय लोगोसे नोंथांमोननो प्रेक्टिकेलि बिथाङा माबायदि ट्रिटमेन्टखौ खालामनाय जायो बेनि सायावबो नोंथांमोननो भिडिअ देखायबाय माखासे खोथाखौ आं मिथिना लाबावनो गिबियावनो तुब्लाव ब्रह्म बिथांनिफ्राय आं मिथिना लागोन नोंथाङा नर्थ इस्टआव नैबे समाव मावगासिनो दं होनना बुंदों नर्थ इस्टनि सुबुंफोरनाव बांसिन मा बेरामा नैबे समाव नोंथाङा नुनो मोन्दों दा आं नर्थ इस्टआव बोसोरसे रानिंआनो जाबाय मावबाय थानाया माने बांसिन बेमारखौ आङो साइटिका नार्भ प्रब्लेमखौनो मोन्दों आरो सेकेन्डखौ मोन्दों आङो नैबे सानाय सुनाय थार्डआव मोन्दों पेरालाइसिस पेरालाइसिस साइटिका ओरैबायदि बेमार बयनावबो जाफुनानै दङ दानि माने हिसाबानो गैया जायनाव थाङो बे साइटिका जायनाव थाङो बेनि साइटिका स्पेसियेलि आं एसेबां बुरजा बोसोरसेयाव कमप्लिट खालामदों साइटिकाखौनो बांसिन मोन्दों आरो 70% साइटिका मोन्दों 50% सानाय सुनाय 40% पेरालाइसिस प्रब्लेम साइटिकानि लैखोना माबायदि माबोरै जोङो सहजावनो हमनो हागोन जे आंहा साइटिका जागासिनो दङ जोंनि साइटिकानि लैखोना ओरैबायदि जेब्लानाखि बे बुस्थुआ स्टार्टिं जायो अभारद्राय अफिसाव माने जिरायथाबनानै टाइपिं खालामनाय बा जिरायथाबनानै बिदिनो खामानि मावनाय बेनिफ्राय स्टार्ट जायो स' बे जेब्लानाखि साइटिका स्टार्ट जाबाय अब्ला नोंना पेन जाजेनगोन थाफ्लियाव बे थाफ्लिनि बाहागोआव जेब्लासिम साहांगोन अब्ला नोंनि नेक्स्ट सानाया जाफैबावगोन नैबे आदैयाव आरो आदैनि सिङाव सागोन अब्ला नों सानना लादो आंना साइटिका नार्भ प्रब्लेम जाबाय साइटिका बेरामा नोंथांनाव दासान्दि गोबां पेसेन्टआ फाहामगासिनो दङ इयो बेसेबांसो पुराना जायोब्ला माने सोखानो हाया माने बेसेबांसो गोबावनि उनाव माने हमनानै ला आंनि साइटिकानि प्रब्लेमा 1 बोसोर बारलांबाय खोन्थानि कारनाव आरो आं मिथिदिया माने आं देहाखौ जोथोन लानो हायाखैमोन बे बिथिङाव बोसोरसेसो बारलांबा बेसेबांसो हामनायनि चान्स थायो नोंथांनि मथेब्ला आंनिफ्राय 80%निफ्राय लानानै 90%नो हामलांगोन ओमफ्राय 10%खौ गावबा गाव फाहामना लानांगोन मानो होनबा आंनिया उइदाउट मेडिसिन ट्रिटमेन्ट नालाय सब माखासे 10%आ रेडि बुथारनांगौआ गावनि सायावसो गोग्लैहैयो 80%खौ रिलिफ मोनलांगोन 90%खौ रिलिफ मोनगोन देट मिन्स गावनि नाजानायावबो थायो माने जेसेबांखौ हायो नोंथाङा ट्रिटमेन्ट खालामबाय बेनि उनाव निजेबो एसे एक्सट्रा एक्सारसाइज खालामनांगोन थाबायनांगोन आं फर्मुलाफोरखौ खोन्थाहरगोन बे फर्मुलाखौ गाव इउज खालामहैनांगोन थिगानो दङ ओमफ्राय नोंथाङा आरोबाव मा बुंदोंमोन बे मा होनो पेरालाइसिस पेरालाइसिस आथिखालाव गोबाङानो पेरालाइसिस जानायखौ जों खोनाबोगासिनो दङ नोंथांनि बे ट्रिटमेन्टआव पेरालाइसिसआ बेसेबांसो जौखोन्दो हामनायनि चान्स थायो आरो बेसे बोसोरनिया नोंथांनाव ट्रिटमेन्ट खालामजायो गोरलैयै आंनियाव जाय बांसिनानो जेसेबांनाखि पेसेन्ट मोन्दों आङो पेरालाइसिसखौ स' गोदान बे जेब्लानाखि सिलिगुरिनिफ्राय फैदों बा जेब्लानाखि गुवाहाटि जेएनआरसिनिफ्राय फैदों जेब्लानाखि ओरै चेन्नाइनिफ्राय फैदों बिसोरखौनो बांसिन मोन्दों स' आंनियाव जेसेबांनाखि पेरालाइसिस प्रब्लेम फैदों कर्सखौ सोरबा कमप्लिट खालामाखै अब्लाबो आंनिफ्राय 70%आ रिलिफ मोननानै थांदों माने कर्स कमप्लिट खालामोबा आंनिफ्राय 99%खौ आं हरनो हायो माने नोंथाङा स्टेपखौ बुंहरो आरोना न'आव थांनानै दानिया नोंथांनि फोनांजाब राहाखौ आं मिथिबाय बा जोंनि नायगिरि बिथांमोनाबो मिथिबाय नोंथांनाव हमनानै ला बिथाङा सनितपुरनिफ्राय फैदों होनदों बावैसो सिगाङाव बिथाङा नोंथांनाव थानायनि सुबिदाखौ खालामदों नामा बे माने हरखाबै फैनाय जादों माने बेनि पेना ओरैबायदि अभार जाबायमोन जाय बुस्थुआ बे बाइक सालायनोबो हायामोन आरो ओरै थाबायनोबो हायामोन ओरै अब्ला बेनिया माने मानसियाथ' बेफार फालांगि मावो स' बेहा साख्रिफोर बायदि नङा दि माबा मोनसे एप्लिकेसन होनानै सुथि लानायनि बेबस्था गैयामोन स' बिथाङा आंनियावहाय माने हरखाबै फैनाय जादों आरो बेनि थाखायनो आंबो बेनि थानाय जानाय बेफोरबायदि बा रुमनि केपासिटिखौ खालामनानै होनो गोनां जादों आरो स' बेयाव बे फैदों मोजाङानो जादों नङाबा बेहाबो माबा मोनसे दिनै सप्तासेयाव जाय बुस्थुआ हामनांगौमोन बा बे बुस्थुखौ दस्रानिया डक्टराव थाङोबा लं टाइम नांगौमोन स' बेफार खालामग्रा मानसियाथ' बिदिनो अफिसफोर बायदि नङा दि जिरायनानै थानानै बेथन मोनगोन स' बेहा गावनो मावबासो फैसा मावाबा फैसा गैया बेनो फैदों मोजाङानो जादों आरो थिगानो दङ आंबो गोबां नोंथांनि बागै खोनाबोदोंमोन दा नोंथांखौ लोगो मोनबाय थारैनो मोजां मोनदों लोगोसे महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि जा नायगिरि नोंथांमोना मिथिनो हाबाय जों गोरलैयैनो माने खम समनि गेजेराव माखासे बेरामखौ माने फाहामनो हायो थ' बिथाङा जोंना एक्सपार्टआ दंखायोआनो आं नाम्बारखौ डेसक्रिपसनाव होगोन लोगोसे स्क्रिननि गेजेर गेजेर आं होगोन थ' नोंथांमोना थोंजोङै कन्टेक्ट खालामहरनो हागोन बिथाङा बुंदों बिथांना काजलगावनि जा चिरां जिल्लानि डिसि अफिस बेनि खाथियावनो बिथांनि न'बथिया नोंथांमोना थोंजों फैनो हागोन लोगोसे बिथांनाव थानायनिबो सुबिदा बुंदों आरो बिथाङा डोर टु डोर सम लानानै सम बिथाङा थाङो बिथाङा ट्रिटमेन्ट खालामहैयो लोगोसे माखासे मिथिना मोननायाव 90% दासान्दि रिलिफ जादों स' बिथांनिफ्राय आरो मिथिना लाबावगोन जों गोरलैयैनो जोंनि देहाखौ माबायदि जोथोन लाखिनांगौ
जोंनि देहाखौ माबायदि जोथोन लानांगौ माने ओरैबायदि जाहैबाय जोंनि जेसेबांनाखि दानि जानाय बुस्थुफ्रा गासिबो जों गोदोनि जानाय बुस्थुआव जोङो मा मोनोमोन निउट्रिसन मोनोमोन जाय निउट्रिसनखौ जों दानि जानायाव नांगौ बायदि मोनला जोंनाव बुंनो थाङोबा मोनसे मेडिसिन माने गासिबो बेसादावनो मेडिसिन इउज खालामनाय जायो जायखौ जों माइ गायो बे माइयावबो जों मेडिसिन इउज खालामनाय जायो एम्फौ थैनायनि स्प्रे जाय बुस्थुआव बै स्प्रे इउज खालामनाया बे माइजों लोगोसे मिक्स जानानै उनावहाय बे बुस्थुखौ जों मोनजानाय जायो बेयाव निउट्रिसनजों नांगौ बायदिखौ मोनजानांगौमोन स' बे नांगौ बायदि निउट्रिसनखौ जों मोनजायैयाव जोंना माखासे बेमारफ्रा बुहुत बिदिनो साग्लोबगासिनो दङ आरोबाव जोंना बुंनो थाङो ओरै माखासे कम्पानिनि बुस्थुफोर जायफोर क'का-कला फेन्टा स्प्राइट बेफोरखौ जोङो गावनो प्रेक्टिकेलि खालामनानै नायोबा जों जेब्लानाखि गिलाससे क'का-कला लोङो अब्ला जोङो 3 स्पुननिफ्राय लानानै 2 स्पुनसिम सुगारजों लोंनाय जायो बेवहाय जोंना सुगार पेसेन्टआबो बांसिन ओंखारगासिनो दङ स' हायोबा बेफोरबायदि मा होनो बायरा बुस्थुखौ जायालासेनो गावनो न'आव संनानै गावनो न'आव खावनानै जुदि जायोबा साबसिन आरो लोगोसे गावनि फिजिकेलखौ हेल्थखौ माबानो थाखाय मर्निं टाइमाव बास आधा घन्टा लाना 15 मिनिट्सखौथ' हायोआनो थाबायनो बा एक्सारसाइस खालामनो बा आजिखालि रामदेबबो फैदों रामदेबनि फर्मुलाबो दङ बेजोंबो माखासे गावनि फिजिकेल हेल्थखौ मोजाङै लाखिनो हायो माने नोंथाङा जिखिनिखौ ट्रिटमेन्ट खालामदों बिथांमोना जुदि माने एक्सारसाइज खालामो अब्ला माने 10%खौ रिलिफ मोनसिनबावनो हायो गावनि एक्सट्रा माने ओरैबायदि जाहैबाय नोंथांनिफ्राय ट्रिटमेन्ट खालामनानै थांनानै ज'सो फिनोब्ला बे जाखांनायनि चान्स जायो बे जाखांनायनि चान्स थागोन मानो होनबा ओरैबायदि जाहैबाय आंनिफ्राय ट्रिटमेन्ट लाखांनानै बे रिलिफ मोनलांबाय बे गाव जुदि एसे एक्सारसाइज खालामाबा बे मालाबाबो रिलिफ मोननाय नङा आरोबाव लोगोसे माने ओरैबायदि दानि मानसिफ्रा आं बेमारि होननानै मेडिसिनल' इउज खालामनानै बिसनायाव उन्दुसोनानै थायो नंगौना नङा माने बिसनायाव उन्दुसोनानै थानानैल' बे मेडिसिन जानानै उन्दुसोनानै थायोबा बेनि बेमाराबो मालाबाबो हामा बेनि बेमारजों लोगोसे आरोबाव जुदि थेरापि खालामदेरोबा साबसिन जुदि थेरापि खालामनो हायाखै नों जुदि एक्सारसाइज खालामदेर अब्ला नोंनि थाखाय मोजां रिजाल्ट फैगोन नों जुदि बे मेडिसिनखौ इउज खालामनानै न'आवनो जुदि जिरायदों न'आवनो उन्दुसोदों आं बेमारि होननानै थादों लेथ्रा थादों अब्ला बे मालाबाबो मोजां रिजाल्ट फैया आरो दैट मिन्स एक्सारसाइजआ मास्ट बी इम्परटेन्ट माने बेराम जादा जा नोंथाङा जुदि मर्निं माने दैलि एक्सारसाइज खालामोब्ला जोंनि देहाया हेल्थि जायो आरो माने मोजाङै थानो हायो नोंथांनिफ्राय माखासे मिथिबाय लोगोसे जोबथारनायाव आं मोनसे खोथाखौ मिथिबावगोन नोंथाङा जाखिनि कर्स खालामनानै फैबाय थेरापिनि बेफोरथ' माखासे इंलिसाव बा हिन्दीयावसो दङ बिजाबफोरा हिन्दीयाव दङ इयुनाव नोंथाङा बेबायदि खालामनो सानदों नामा जे बेफोर थेरापिनि फर्मुला बा बेफोरनि बुंफोरथिखौ बर' रावाव लिरस्लायनो हानाय माबाफोर सुबिदा लागोन नामा इयुनाव बेखौ सानदों माने प्लानिं खालामगासिनो माने फार्स्ट प्लानिं आंनिया माने गावनि माने सेपारेट चेम्बार खुलिनो सेस्था खालामदों आङो दासिमबो खुलिनो हायाखै जायनि जाहोनाव आङो हम भिजिट खालामनांगौ गोनां जादों स' जेब्लानाखि आंनि पार्मानेन्ट चेम्बार जागोन अब्ला आङो ट्रेनिंबो होलांगोन आरो लोगोसे बेखौ बर' रावावबो बोस्लायनानै होनायनि केपासिटि खालामो स' बे गोबाव दंबावो दानो नंथ'वा आंनि चेम्बारा रेडि जाग्रोगोन बिथाङा माखासे मोजां स्टेप लागासिनो फिउचारनि थाखाय बे जेखिनि बिथांनि सोलोंनानै फैनाय माखासे इंलिस बा हिन्दी रावाव थानाय माखासे बिजाबफोरखौ बिथाङा थेरापिस्टनि बर' रावाव इयुनाव दानस्लायनायनि माखासे सुबिदा लादों थ' बेनि थाखाय जोबोर गोग्गाथाव मानो होनब्ला माखासे माने रोंनो गोनां सुबुं दङब्लाबो माखासेया थांस्लाबनो हाया जायनि थाखाय जोंहा एक्सट्रा बिजाबबो बर' रावाव फरायनो मोना जायनि थाखाय माखासे रोंनो गोसो जोंब्लाबो हाया थ' बिथाङा इयुनाव पार्मानेन्टलि चेम्बार जायोब्ला बिथाङा माने थेरापिस्टनि सायाव माखासे कर्सखौबो होगोन होनना बुंदों बेबो मोनसे जोंनि थाखाय थ' ब्रह्म नोंथां जोबथारनायाव नोंथांनि फिन खेब कन्टेक्ट नाम्बारखौ मोजाङै बुंफिननो आं खावलायबावबाय आंनि मबाइल नाम्बारा 9974030738 खनसेबो बुंफिननि 9974030738 24 आवार्स आंखौ बे नाम्बाराव फन खालामबानो मोनगोन नोंथांमोना बे कन्टेक्ट नाम्बाराव बिथांखौ थोंजों फोनांजाबनो हागोन लोगोसे आंबो डेसक्रिपसन सिङाव भिडिअनि लिरना होगोन लोगोसे बिथांजों पार्सनेलि वाट्सएपनि थ्रुयैबो नोंथांमोना चाट खालामनो हागोन बिथांनि बे वाट्सएपआनो नाम्बार थ' ब्रह्म बिथांखौ दिनै आं लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय लोगोसे माखासे नोंथांमोना देहायारि जोथोनखौ बर' रावाव बिथांनिफ्राय मिथिना मोनबाय लोगोसे थेरापिस्टनि सायाव माखासे फिडबेकखौ बिथांनिफ्राय मोननो हाबाय लोगोसे बिथांजों माने बेराम नायजाबाय थानाय बिथांमोननिफ्राय फिडबेक मोनबाय थ' इयुनाव जुदि नोंथांमोना बेबायदि बेक पेन बायदि प्रब्लेम दङब्ला बा बिथाङा मुंख'नाय मेजर मोनथाम बेरामनि मुंखौ बिथाङा बावैसो सिगाङाव मुंख'दों बेफोर दङब्ला थोंजोङै बिथांजों फोनांजाबनानै जोबोर खम समनि गेजेराव लोगोसे खम रांनि गेजेरावनो फाहामनो हानायनि सुबिदाखौ बिथांनिफ्राय मोनगोन थ' ब्रह्म नोंथांखौ दिनै मोगा मोगि लानानै जोबोर गोजोननाय मोनदों लोगोसे रोजा रोजा साबायखर नोंथाङा बेबायदिनो बर' हारिनि गेजेराव
बर' हारिनि गेजेराव बेबायदि सार्भिसखौ होबाय थागोन होनना आसा थिबाय लोगोसे थाबैनो नोंथांनाव माखासे मोजां फिउचार अपरचुनिटि फैथों बेखौ आसा थिनानै दिनै महिलारि वाइड एंगलनि मोगा मोगि लानाय आयदाखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ गोजोन्थों जै बर' हारिनि जै